नांगौ सार जों फाननो थाखाय नांगौ सार जेनो जोंनि सारफ्रा अननानै बिटिआरनि सारशिप आरो रनजित सार बिसोरो जोंखौ अननानै हेफाजाब खालामो। खुलुमबाय लोगोफोर, आरोबाव आङो दंफैयो दिनै जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जाय निसिमा हालामनि सिङाव थानाय शिसुबारि गामि, जाय गामिया गोबां खहा जानानै रिलिफ केम्पआव थानो गोनां जादोंमोन। आं सिगांनि भिडिअ नोंथांमोननो दिन्थिदोंमोन ना, दा बे जायगायावनो आं दिनै फैबावदों। माने आंजोंहाय देरहासार इस्लारि ब्रादार फैदों नालाय, बिथांमोनजों आं आरोबाव दिनैहाय खबर लानो फैफानाय जादों। दा फैनानै आं ओरैबायदि नुफैदों लोगोफोर, दिनैहाय नायदो, नै स्रायनो नैबे खानामाख्रा बे दैया बेसेबां माने गाज्रिसिन अबस्था खालामदों, माने गिख्रंथावसिन जानानै दङ दे दैया। नै नोंथांमोना नाय, माने दंफांफोर बिफांफोरनि खुरखा बेसेबां नस्थ' खालामबोनानै गोबां हाफोरखौ नस्थ' खालामबाय। आरो खाथि खाथियावनो गोबां आबाद खेथि मावनायफोर दङमोन, थारुन गायनाय, फाथो फोनाय, नै बेफोरबायदि रोखोम आबाद दङमोन। दा बे बिथांमोननिबो नैबेयावहाय फाथो फोनाय दङनो, नैबेखौ बिथांमोना नायनो नागिरदों आरो दा बारनो नागिरबाय। नै बिथांमोना जोबोद माने नायदो दैया बेसे गोथौ। नै ओ माय गड, नै गोजावलांबाय हनै नै हाहैबाय हनै हाहैबाय। बिदिनो नायगिदिंबावनि जों आंजों दङ नै मनिराम ना, मनिराम कि लिखे हासदा, मनिराम हासदाजों आंजों नै नायदो, नै ओरैहाय खुरदों दा, नै ओरै बे दै दा, नैबेनो जाबाय नै फाथो बागाना। नै नायदो नोंथांमोना, नै एसेबां खस्थ' खालामनानै मावनाय फाथो बागान, नै फेन्सिं होजोबलायनायनिमोन, नै सेस। ओमफ्राय दैया बेयो बैयाव जइन जाफिनदों दे लोगोफोर। बेनिफ्राय नैबे ससेनिफ्राय बियो ओरै साहा बे गामि, नायदो नै बेसेबां जोंनि मेगनावनो द्लाब खुरगासिनो दं। बाब, बारायगासिनो दं नै, बाब्रे बाब, गिथावथाव, जोबोद गिथावथाव। दा बिदिनो आङो नै शिसुबारि रिलिफ केम्पआव आरोबाव आगान होफैबाय लोगोफोर। आं जे जोंनि गामियाव गोबां दुखुआव गोग्लैनानै दं एबा दुखु खस्थ' भुगिनांनानै दं। आंनि लुबैनाया, हास्थायनाया बेनो जेन' जोंनो थानो थाखाय गोबां राहा गैयि जानानै दं। हा गैया, गोबां खुरखानायफोरजों दैया खुरखानानै लांजोब्बाय। बेनिखायनो आं हास्थायो जेन' जोंनि सारफ्रा अननानै बिटिआरनि सारशिप आरो रनजित सार बिसोरो जोंखौ अननानै हेफाजाब खालामो आरो राहा लामा खालामनानै होयो जोंनो थानो थाखाय। जेन' बबेबा जायगायाव हाफोर नायनानै जोंनो होयो। खावलायदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय, जेन' नोंसोरो जोंखौ नायफैनानै जोंखौ हेफाजाब खालामफैयो। जोंनि दुखु खस्थ' सहायनांनायखौ जेन' नोंसोरो हेफाजाब होफैयो खावलायो। जेन' आरोबाव जाय सिगांनि समाव जोंखौ गोबां नायफैदोंमोन, दानि रिलिफआव जेरैबायदि जोंखौ बयबो सुबुंफ्रा, जोंनि गासैबो जोंखौ नायफैयाखै, जोंखौ दुखुआव गोग्लैनाय नुब्लाबो जोंखौ हेफाजाब होफैयाखै। बेनिखायनो आं खावलायदों, जोंनि थानाय समाव गोबां जानो लोंनो गोबां खस्थ' जाबाय। सोरहाबा रसा नांबाय, सोरहाबा बन सिननानै लायनो रोङाखै, सोरहाबा बोथिसे बोथिनैखौ मोनजायाखै। बिनिखायनो हास्थायदों नोंसोर जेन' जोंखौ नायफैनानै हेफाजाब खालामफैयो, जोंनि दुखुआव जेन' सहाय खालामफैयो। जोंनो बबावबा हाफोर जेन' खालामनानै होयो, राहाफोर दिन्थिनानै होयो, बेखौनो नांगौ सार जों फाननो थाखाय नांगौ सार। हाया लांजोब्बाय सार, जोङो हा नांगौ सार, नांगौ जोङो जेबो नाङा सार, हा नांगौ जोङो। दा नानिमोनखौ लोगो मोनदों आङो। नै नानिमोनाबा स्कुलाव थांनो हादोंना हायाखै? नानि स्कुलाव थांनो मोनदों मोनाखै? मानो? मा? फरिखायानो जायाखै हखालायबो। फरिखा लिरनो मोनाखै? मानो? सार फैया? सारा फैनो हाया? दै दिथियो होनदां? अखालबो फैयाखै? दा नोंथांमोना खोनाबाय, दा नैबे नानि उन्दै आरो बाबुमोन, बिसोर फरायसा गथ'फोरनि इयुनआ मा जानो हागौ? फरायनायाबो जुदि थालाङोब्ला माबोरै जानो?
आं मोननैसो न'फोरखौ दिन्थिनि नोंथांमोननो बिसोर आफादथ' लुनानै थानाय माखासे न'फोर नै नायदो नै औ आरो मोनसेबाव दुखुनांथावसिना ओरैबायदि लोगोफोर नैबे मादैया अपारेशन जास्ट अन्थाइनि अपारेशन जादोंमोन दा नैबे अपारेशन जाखांनाय गावनि लोरबां देहाखौ लानानै दा रिलिफ केम्पआवनो थानानै जिउ खांगासिनो दङ नै ओरैबायदि खस्थ' दा बेयावनो थानांबाय मादै मालायनियावसो थानांदों नोंसिनि लुखाङाखै लुनो हायाखै ने माने ओरै हस्पिटालाव बेस्थ' थाबाय स' नोंथांमोना नुगासिनो दं खोनागासिनो दं बेसेबां दुखुनांथावथाव आरोबाव नै ओरै दा नोंथांमोना साननानै नायदो नै एबारथ' जोंनि ओनसोलाव ओरैबायदि अखा द्राम द्राम हायो हर गेजेरफोरनिफ्राय दा बेफोरबायदि अखा हानायाव माबोरै नै बेफोर प्लास्टिकआ लाखिनो हागोन नै ओरै गब्लं दंलायो नै उन्दुदों नामा उन्दुदों आङो नोंथांमोननो दाखालि खोन्थाखाबाय बेवहाय रिलिफ केम्पआव भुगिनांनाय न'खरफोरा गासै 39टा न'खरफोर दङनो बेनिफ्राय दै बानाय आरोबाव गाज्रिसिन जादों बेनिखायनो बेवहाय आरोबाव एरबावगोन नोंथांमोना नुगोन नैबे आरोबाव एरबावनो हासिगौ माने बाराद्राय अखा हानायनि थाखाय आरोबाव बानाया जासिननानै आरोबाव खुरखासिननानै माखासे न'खरफ्रा आरो खहा जाबावबाय बेनिखायनो बेयाव एरबावगोन होननानै बिथांमोना फोरमायदों दे स' बेनो जाबाय नै ब्रादार देरहासात इस्लारि आচ্ছা ब्रादार बेयाव फैनानै बिसोरनि थासारिखौ नुनानै नोंथाङा दा माबायदि साननाय फैदों गोसोआव बेखौ एसे फोरमायनानै होदो साननायनि बेलायावथ' माने बुंनानै फोजोबनो हाया माने बेबायदि थासारिखौ माने गुबुनफोरनि रिलिफआ बेलेग रोखोमनि ओमफ्राय नैबे शिसुबारि जि ओनसोल चिरां जिल्लानि सिङाव थानाय जि शिसुबारि ओनसोल बे जायगानि माने रिलिफ थानांनायनि माबाया आलादा रोखोम आरो आलादा माने बिसनिया मेसें जायोब्लाबो गावसिनि हायाव थाहैफिनोब्लाबो बे सान्थि गैया खारन बिसनि हाखौहाय खुनु बासायनायनि मोनसे सम्भबान नंला आरो माने खुनु राहा लामा गैला बेयाव खौथि थाखा गारोब्लाबो माने बे हाखौ बासायनायनि जेबो राहा गैला खारन बियो सिगांजोंबो जइन जानाय उनथिंबो जइन जानाय बेबायदि अबस्थायाव दङ दा आंनि नोजोरजोंहाय बा आंनि मिथिनाय बा आंनि खुद नायनायनि नोजोरजोंहाय बे हाखौ आङो जानायनि जेबो राहा लामा नुवाखै बेनो आरो गोसोआवहाय नुफैनानै जोबोद दुखु नांदों आरो बिनि फारसे माबा मोनसे बेबस्था लानायखौ जोङो हास्थायो आरो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोंहाथ' जेबो पावारबो गैया माबा मोनसे हाबो होनो हानायनि जोंहा जेबो मोनसे पावार गैया आरो दा बेनिखायनो जोंनि हास्थायनाया बेसो जे जोंनि सरकारा बेखौहाय दायथ' लानांगौ माने नोजोर लाखिनानै बिसोरनो मा बेबस्था खालामनाया मोजां जागोन जोङो बेखौसो हास्थायो आरो आंनि साइडनिफ्राय बेनिफ्राय नोंथांनिफ्रायबो माबाफोर बिसोरखौ हेफाजाब होनो थाखाय माबाफोर राहा लादों नामा ब्रादार राहा लानायनि बेलायाव आङो 2021 मायथाइ यानि 22खौनो हमना लादो बे समनिफ्राय आङो तामिलनाडुनि मोनसे कमिटिजोंहाय आङो सावरायबाय थानाय जादों जेब्ला बिथांमोना फैगोन खुद बेखौ सार्भे खालामफैगोन ओमफ्राय गोबां जायगाफोरावहाय आङो सार्भे खालामनानै बिसोरनो एप्लाइ खालामहरबाय ओमफ्राय आङो जेब्ला बिथांमोना कुइसन खालामहरदोंमोन नोंथांमोननि नर्थ इस्टआवहाय नोंथांनि एरियायावबो बेबायदि मोनसे जाथाय जानायफोर दङ नामा बेफोरबायदि सोंहरनायाव आंनियावथ' दंखायोखा चिराङाव अलरेडि दंखायोखा माने आङो बिथांमोननो फोरमायहरनाय जादों निस्सय बिथांमोननि थ्रुयै आं बिथांमोननोहाय माबा मोनसेखौ फैगोन 13 तारिखसिमावहाय होफैनो थांखि लादों आरो हयथ'बा बिनि सिगाङावबो जानो हागौ ओमफ्राय बेवहाय फैनानैहाय आंनि जे सारमोन दङ बिथांमोना हयथ'बा बेवहाय सार्भे खालामफैनानै आं जानाय लोंनायनि होफैनायनि बाथ्राखौल' होलांगोन दिनै हयथ'बा बिनिफ्राय बांसिनबो बिथांमोना माबा मोनसे होनोबो हानायनि मोनसे लामा दङ आरो बेखौ आङो सानदों ओमफ्राय निस्सय आङो थांखि लादों आरो बिथांमोननि थ्रुयै खुद आंनिफ्राय हायाब्लाबो सोरबा सासेनि थ्रुयै आङो बिथांमोननो हेफाजाब होनो सानदों आरो नायनानै पारमानेन्ट सलिउसनखौ होगोन होननानै बुंबाय थादोंमोन जोंबो मिजिं खालामदोंमोन जोंनि थाखाय दिनै नङा गाबोन पारमानेन्ट सलिउसना जासिगोन होननानै जों फोथायनाय दंमोन नाथाय
आरोबाव थांनाय बोसोरनिफ्राय आरो देग्लाय बोसोरावबो जों एखे आरो बांसिन जों देग्लाय बोसोराव दुखुखौ सैनांबाय खारन नायबाय अफिसारफ्रा फैनानै नायो खुनु प्रटेक्टजों जाला खुनु माबाजों जाला बेनिखायनो जोङो मेन हिसाबै दा जोङो न'खर हिसाबै जोंहाबो न'खर दं हिसाबै न'खर दाफिननांगौ हिसाबै जोंनो माने गसंनानै थानो थाखाय जोंनो हा नांगौ अथवा लेन्ड नांगौ जोंनि थाखाय बिराद प्रयजन बेवहाय जोंनो 1000 जननि गेजेराव बा 500 जननि गेजेराव 100 जननि सोंब्लाबो सासेयाबो जोंनो हाखौ नाङा फैसा नांगौ माबा मा नांगौ होननाय नङा बेनिखायनो जोंनो बे एकदम कमिटि बायदि जानानै एकदम जोङो गौमा जानानै न'खरसेनि बायदि जानानै जिथु जों थासारियाव बुजिनाय हिसाबै जोंनो बिराद हाया जोंनि थाखाय बिगानै बिगाथाम जा गभर्नमेन्टआ बहाय होनो हायो जाहाथे जोंखौहाय जाहाथे एसे साइड खालामनानै दोनहैयो नैबे जायगानिफ्राय नैबे दैनि फाखननि जायगानिफ्राय जोंनि गामियाव